जतन हामबाय आं डॉक्टर बीबी देबुरमा ताकारजला सीएससी नि इम्यूनाइजेशन नोडल ऑफिसर आंगे आनी गानाव दङ ताकारजला सीएससी नि मेडिकल ऑफिसर इंचार्ज डॉक्टर गोविंद रियांग गानी गाना दङ ताकारजला सीएससी नि एलडीसी दसराम देबुरमा तिनी ओ आमसाइनि सिनि पेरेंट्स गार्जियन दङ कायसा कबुक मुंकाय फाइनाय 19 जनवरी 2020 निसिमी 21 जनवरी 2020 सारा भारतवर्ष पल्स पोलियो नि प्रोग्राम चलिनाय आबोनि लगी सिनि ताकारजला सीएससी एरिया बसं आसाइद्रब निसिमी 5 बोसोर जरा जरा सराय तंनाय रगनो जों पोलियो नि 2 फुटा टीकानो जों सारिनाय इनके आमसाइनि जत गार्जियन रगनो आं खबनाय जाहाते ओ दिनस फुंनि 8टा निसिमी सारिनि 4टा जरा पोलियो बुथ थाङै नरक जाहाथे सराय रगनो टीका सारथों जाहाथे जों बुसकांगो फाइनाय थिनांनि रोग दंनो पोलियो रोग दंनो जाहाथे काटिवै तंमानो बागै आबोन बागै जतनो हायनो हाय आं खबमुया